टिकेट लाग्राफोर बियो माबायाव हाबनाय गिदिरथारलै ha? 20 taga kada? Munri munbai? Ma bisi sebnang ke? Sekarang lah kau. Tiket laनानै बेयाव हाबसिगोन आरो जोङो दायो टिकेट लानो टिकेटआ 20 taga एक्टिभिसन हाबनो नागिरदों ओरैबायदि मानसि जानायावबोथ' जानाय जायो बुरजा मानसि दा आरो नै नायनो हाबनोबो फैसा एक्जिबिसनाव हाबनो नागिरदों आरो नाव बिथिङाव पुरा भिर Lidisik haबदों बा जोङो lidisik हाबफ्लांदोंलै हाबबाय जोङो टिकेट होनानै नुजोबसिगोन आरो बेयाव मा नांगौ बुरो केप्टेनखौ लिडिसिकसो हाबबाय थादों फन रायलायनि साला जोंहाबो भिडिअ खालामो लिडिसिकसो हाबलायो दा फार्स्टनिफ्राय गेलेसिना आरो ओरै मा मोनो मा मोना गथ'फोर गेलेग्रा ओइ बेनो ओरै जिं दै Fixed price 150 fixed price 200 taga fixed price नै बानलु ससमा लादोलै बेयाव लानोसै ससमा लादोलै मोनसे गुगल से का Bisa kan dari ini? Mau selai plastik. Mama lagi chicken sao. Rồi, galak semua. Siapa masih? Iya, dengan nih. Apa jaga? Batu nih. Siapa? Wah, masuk dari. Telepon kakak. Bisa lah ya, hidar lah ya. Kita ambil. Kakak nama mbak. Nggak kena ya? Nggak kena hidar. Nah, lambat ada. Kimi itu? Kira? Nah, ya naku. Mencoba kasih be. Ya.
गाबोन जानाय फुंनि दसथा ट्रेनजों फैदों नोंसोरो बासयाव ए ओमफ्राय बासा जाहांगोन मेथाइ जोबखाना हांसो गंथाम लांदोंमोन दा बासा जाग्राफोरखौ भिडिअ खालामदों हांसो wah bosan aja Kahuri Mak kemana Betul hang naik Cuma betul naik ya Cuma betul hang naik Tindak sih hang lewat Cuma betul बेयावनो आरो 20 टाका टिकेट लानाया जों हाबफैनायाव पान जानोसैयाव फै मा बुस्थु बेलाय पान जानोसै पान खाथियाव माथो होनबा पान खाम पान ha pan ơi बारा गोजानाव नङा माथो होनबा lihat fay pan muna minta pan sarita muna kita kak 20 টাকা untuk kan lo di Kamu lo pan sana idar jinda Gado, Mama. Biji sana hai nama kucukra.